खुलुमबाय लोगोफोर आङो मैया बर' ससियेल मेसेजाव मोनसे भिडिअ होदोंमोन बे जाहैबाय मा जायफोरनाखि रां सुद हरो बिथांमोना बिफदाव दंसै होननानै आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय बे भिडिअ बानायनायावहाय गोबां मानसिफ्रा आंनाव सोंहरदों माबोरै जागोन आदा अमामायैनो बाथ्राया बेसेबां सैथोमार गिमार नांगोन नामा सुद हरग्राफ्रा आरो अमामायैनो सुद हरग्राफ्रा गिमार नांगौबा माबोरै बायदि जागोन बेफोरनि सायाव आङो दिनै डिटेल रायलायगोन बिटिआर इनफो स्टुडिअआवहाय बाथ्राया बेनो लोगोफोर नोंथांमोना एसे साननानै नायो आरोना सापज हमना लादो सासे मानसिया मालाबा मा होनना बुङो सुद लायो माने गावनि न'खरखौ फोथांनो थाखाय सोरबाया माने रां माने सुद लायो आरोना ओमफ्राय बावहाय बिदिनो मालाबा मास मोनसे जाबाय बे मास मोनसेयाव जुदि नोङो हरनो हायाब्ला आरो बै राङा जेनेबा बिमा महरै बारायो दा बे बिमा महरै बारायनायावहाय बेखौ जोंनि मानसिफ्रा बिदि हमना लायो आरोना ओमफ्राय ओरैबायदिबो थासारिबो जायो मालाबा बै रां दाहार लाग्रा मानसिया समाव हरनो हायैनि खाथिरावहाय माने मोसौ मोसा फाननानै हरलांनाय ओमफ्राय हा हु फाननानै हरलांनाय बेफोरबायदि थासारिया जायाखै नङा जादों आरो दा बेनि थाखाय दा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया बेखौनो मोनसे नटिस जारि खालामदों आरो बिथाङा दिनै आसाम पुलिसनो अर्डार होबाय जायफोरनाखि बेफोरबायदि जेनेबा गोरिब गुन्द्रानिफ्राय रां दाहार सुद होयै माने मानसिखौ बिपदाव खोख्लैयो स' बिथांमोनखौ हमनो माने माबा होबाय आरो दा जुदि बेफोरबायदि थासारिया मोनफ्रोमबो ओनसोलाव जायाखै नङा जादों ओमफ्राय दा माबा मोनसे जायोबा जों केस फाइल खालामनो हागोन दा बे केस फाइल खालामनो थाखाय हेमेन्त बिश्व शर्मायाव थिनबाय आरो आसाम पुलिसा बेनि सायाव एक्सन लासिगोन आरो आसाम पुलिसा बेनि सायाव एक्सन लासिगोन मानोना हमनानै लादो जोंनि गेजेरावहाय बिदिनो मालाबा बुलाय सोलायबो जाबाय रांखौ जेनेबा मास मोनसेनि सुद होनानै लांबाय 20 थाखा सुद 10 थाखा सुद 15 थाखा सुद ओमफ्राय उनाव होनो हायाबा मास मोनसे होनो हायाबाथाय आरो बिनि बिमा बालायबाय बेखौनो बिमायाव लालायबाय बेफोरबायदि जानानै जायै ओरैबायदि लाहैयो हमना लादो 5000 फैसायानो 10000 फैसायानो सोरनावबा लाख क्रर जाहैयो आरो बिदियावनो खारनाव मालाबा हा हु फाननानै हरनांगौ जायो बे बेक्तिया दा बियो जाहैबाय मा होनना बुङो सोबख'नाय होननाया बेनो आरोना जोंखौ सोबख'नानै जानाय होननाय बाथ्राया बेनो ओंखायनो आंनिफ्राय खावलायदों सोरबाफोर जुदि बेफोरबायदि सुद होबावोब्ला ओमफ्राय सुद होनानै जुदि गुबुनखौ नाख्रेबनानै जानाय बेफोरबायदि अबस्थायाव गोलैयो नालाय मानोना जायफोरनाखि रां गैया बिथांमोनासो लाखायो माने रां गोनां मानसिफ्रा रावबो लाया रां गैयिफ्रासो लायो ओमफ्राय थेखायावसो लायो बयबो आरो बे थेखाया बयनिबो जिउआव जायो जाय मानसिया दिनै गुबुनखौ नाख्रेबनानै गुबुननि रां सुद होयै होनानै ओमफ्राय बिसिनि मा होननानै बुङो न'खराव बिपद खालामबाय सोरनिबा न'खराव न' बां थिं दंमोन बेखौबो एफायनानै हरनांबाय मोसौ हालिसे दंमोन बेखौ फाननानै हरनांगौ जानानै फैबाय सोरबाया गथ'नि एडमिसन थाखाय लादोंमोन नाथाय होफिननो हायाखै सोरबाया बिफा लोमजानायाव लादोंमोन सोरबाया फिसा लोमजानायाव लादोंमोन नाथाय दिनै होफिननो हायाखिसै जाउनावहाय मोसौ मोसा फाननानै हरनांगौ बेफोरबायदि अबस्थायाव गोलैलायबाय दा बेफोरबायदिनि थाखाय आसाम गभर्नमेन्टआव बेनि थाखायनो मोनसे स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लाबाय ओंखायनो जायफोरनाखि रां दाहार सुद हरगोन बै सुद हरग्राफ्रा बेनि सायाव एसे माने बिथांमोनहा माबा लादो आरोना एबार मा होनना बुंदों जायफोरनाखि रां दाहार हरो बिथांमोनहा एबारनिफ्राय माबा खालामदो आरो आंनि बाजाराव फैदों नालाय जायफोरनाखि रां दाहार हरोना बिसोर एबारनिफ्राय हुसियार जाखादो आरो जेन' बेफोरबायदि जेनेबा फैसा हरनो हायाबा बेखौ जेनेबा बेखौ बिनि बिमा जाफिननाय ओमफ्राय बिमा जालायनानै आरो बिनो सुद बाफिननाय दा बे आरोना मानोना बयनिबो न'खराव माने खैफोदा जायो थेखा जायो आं मैया दहाय जेनाखि बर' ससियेल इउटुबाव बेखौनो होनखादों आं थेखाया बयनिबो जिउआव जायो लोमजा साजाया बयनिबो जिउआव जायो ओंखायनो इसिबां मानि सुद लानाया बे मोजां नङा बेफोरो जाहैबाय मा गावजों गाव नाख्रेबलायनायनि अनगा जेबो नङा ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाया बिसो जादों जोङो गावजों गाव बेफोरबायदि नाख्रेबलायाबालानो एबा रां दाहार लानाय बा सुद लानाय बेनि सायावहाय जोङो एबार साननानै लालायदो आरो बेफोरबायदिनो जेनेबा हमना लादो एटलिस्ट बेंकआ बेसेबां सुद होयो बिनिफ्राय एसे थाइसे थाइनै बारायाव लानो हायो खिन्थु अभारद्राय लायोबा गिनांसिगोन आरो नोंथांमोनानो बिफोराव गोलैगोन सानसे आं बेखौ बुंखाबाय मानोना गोबां जाबाय बेफोरबायदि बुहुद जाबाय सोरबाया थैनोबो गोनां जाबाय रां थाखा फैसा हरनो हायिनि थाखाय थैनो गोनां जाबाय बेराफारसे थेखायावसो लादोंमोन नाथाय बे थाखाखौ सुख'फिननो हायिनि खाथिरावनो बोजों थांबाय नाथाय बांबाय इमाउन्टआ बारानिफ्राय बारा जालांबाय स' बेफोरबायदियाव होनो हाला बेफोरबायदियाव ओरैबायदि हुलुसुल जानांबाय जिउआव जाउनाव मालाबा बिसि फिसा खेबसेनो थैनायाबो जाया नङा जाबाय बेफोरबायदि थासारिया जाया नङा जाबाय बिसि फिसा खेबसेनो माने फिसाफोरखौ मुलि लोंहोनानै गावस्रा उनाव फास जानानै थैनाय बिसि फिसाय बेफोरबायदि थासारियाबो जाबाय ओंखायनो जानो हागौ बेफोरनि सायाव डक्टर हेमेन्त बिश्व शर्मानो सोरबा इनफरमेसन हरदों
दा बेनिखायनो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जुदि सोरबा एबार बेफोरबायदि रां सुद होनानै न'खरखौ हाराहास्ति खालामनाय बेफोरबायदि जायोब्ला बिसोरखौ एबार डाइरेक्ट पुलिसा एरेस्ट खालामनानै बेखौ जोबथेसालिनि आलासि खालामसिगोन आरो अब्लासो जोंनि गेजेरावहाय मोनसे सेन्सआ फैसिगोन आरो ना ओंखायनो आङो खावलायगोन जायफोरनाखि माने सुबुंफ्रा सुद रां दाहार हरो एबा गुबुननो सुद हरो दा बेफोरबायदि सुद हरोब्ला जेन' जायफोरनाखि लांदों बेखौ एसे माने थाल लादो आरो जायफोरनाखि रां लाग्रा बिथांमोनाबो अननानै एसे बुजिनानै थाब जेन' होनानै होयो बेखौबो आंनिफ्राय खावलायनाय मानोना रां दाहार हरग्रा आरो लाग्रा बिराद मोनसे माबा जायो नोङो दलिलाव लिरनायाबो खामानि होआ बे समाव 20 थाखा सुदनि दारै नों लिरोबा नों आइननि दलिलाव लिरबाबो बे आइननि गेजेरजों जागोन बेखौ कर्टआ नों बिसार खालामनाय नङा आरो ओंखायनो होनदों सोर माने दानि मानसिफ्रा गोदान गोदान प्लेन आरो पलिसि खालामनानै बेफोरबायदिनो रां दाहार लानाय रां दाहार होनाय सुद होनाय बेफोर थासारिया सोलिदों आरो बिनि गेजेरावहाय गोबां माने गोरिब सुबुंफ्रा भुगिनांदों बे खोथाखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों आरो दा बिनिखायनो बेनि सायाव एक्सन लानो बिथाङा सिगांदों ओंखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों आरो नैबे बिटिआर इन्फो इउटुब चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंबाय आङो गोबां मानसिया खाजासिगोनानो मानोना सोरबाया बे आयदानि सायाव जाय भुगिनांदों बिथाङाथ' थानायाव थांना खिथायखागोन थानायाव खिथायगोन जे आं एथ' बोसोराव बिदि माने माबा लाबायमोन आङो रां लादोंमोन नाथाय आङो माखासे होबाय माखासे होनो हायाखिसै दा बेनि गेजेरावहाय आंखौ होनो हायिनि आंनि न'खराव फैनानै हारा हास्था खालामबाय थायो मालाबा सोरबा गामिनि मानसिफ्राबो गामि हरै थांनानै न'खरखौ हारा हास्था खालामहैयो बेफोरबायदिबो जाबाय मोसौ मोसा फाननांबाय गथ' गथायफ्रा बिदेशाव थांनांबाय रां सुख'नो थाखायनो फरायनायखौ गारनानै बेफोर थासारि जाबाय माने बिमा बिफाया लादोंमोन रांखौ नाथाय दिनै फिसाया सुसिनो थाखाय राहा गैयिनि थाखाय रां फरायनायखौ गारनानै सोरनिबा फरायनाया बेखार जाबाय आरो बिदेशाव बे रांखौ सुख'नो थाखाय थानांगौ जानानै फैबाय बेफोर थासारियाबो जायाखै नङा जादों दा बेनिखायनो बिनि सायाव आं नोंथांमोनखौ बयखौबो आं सांग्रांथि हरदों अननानै रां दाहार लाग्रा आरो हरग्रा खोब सांग्रां जादों आरो जाय बिथाङाबो बेक्तियाबो रांखौ लायो बिदि दामाव मालाबाबो दालासै माने 10 थाखानिफ्राय माने 15 थाखा 10 थाखा बेफोरबायदि सुदाव मालाबाबो दालासै 10 थाखानि खमाव मोनोबा ला आरो लानानै सोलिदो नङाबा लाग्रायाबो दाय जागोन आरो मा होनना बुङो हरग्रायाबो दाय जागोन बे आरो मोनसे बाथ्राया मानोना लाग्रायाथ' नों मालाबा ओरैबायदि जायोना थेखा नांथारगौ नालाय नों मोनथाराखिसै नालाय उफाय गैयैयाव दे आं लानोसै होननानै लानांगौ जाना फैयो आरो ओंखायनो आं बे मेसेजखौ होबाय जायफोरनाखि बयखौबो मिथिनो लुगैयो हायोबा शेयार खालामनानै हो नङाब्ला नोंनि न'खराव सानसे बिफद फैगोन मानोना जाय बेक्तिनो रां लादों होनो हायैनि समाव नों मालाबा खें होनगोन ना अब्लानो बिथाङानो पुलिसनो खिथाहैगोन सानसे आरो पुलिसनो खिथायोबा पुलिसा नोंनि सायाव स्ट्रिक्ट एक्सनखौ लागोन आरो बे खाथां जाबाय ओंखायनो नोंथांमोना बिनि सायाव खोब सांग्राङै थाबानो जाबाय जेन' रां होग्रा आरो रां लाग्रा मोननैबो बिथिङाव खुनु रावबो जेन' प्रब्लेम गोलैया एबा गोलैनाङा आंनिफ्राय खावलायनाया बिसो बेनिखायनो आङो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय अननानै जेन' बयबो जोंनि बर' सुबुंफ्रा बुजिलायो आरो बुजिलायनानै बे आयदानि सायावहाय रां सुद हरनाय हरै बेफोरनि सायाव लाग्रा आरो हरग्रानि गेजेराव मोजां भुल बुजा जालायनानै लायो एबा नोंथांमोना मोजाङै बुजिलायनानै लालायो होलायो रायलायलायनानै जेन' भाइरेलफोर जालाया आं बिनि थाखायनो आंनि थोरनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों स' थेंक इउ